गोजोन्थों लोगोफोर फुंनि गोजोननायखौ नोंथांमोननो आं जासिग्रोनाय थाबाय। बे बुब्लियाव आं नोंथांमोननि गेजेराव लाबोनो सानदों गोबांथार ससियेल मिडियायावहाय इउटुबारफोर आरो बेबायदिनो ससियेल मिडियायावहाय निउस लाबोग्रा सुबुंफ्रा दिनै बर' हारिखौ खौसेथि लाबोनाय आरो गोबां दैदेनगिरिफोरनि बिबुंथि लाखिनायखौ जोङो नुनो मोनबाय। आरो जोंनि बिटिआरनि सिएम प्रमद बर' बिथाङाबो दिनैहाय राजनितिनिफ्राय हारियासो देरसिन होननानै बिथाङा बुंबाय। आरो गासैबो दिनै प्रहलाद मानगोनां बिथांजोंबो जोङो थांनाय इलेक्सनावहाय गोबांथार जायगायावहाय जयैहाय खौसेथियै जों केम्पिं खालामबोनाय। बिथाङाबो मोजां बर' हारिनि थाखाय सानग्रा, सिगां बिथाङाबो डिस्ट्रिक्ट लेभेलाव एबसु मावबोनाय आरो बेबायदिनो जोंबो हारिखौ खौसेथि लाबोनो थाखाय एबसु बा पिसिडिआरनिफ्राय लानानै जोंबो खामानि मावबोनाय। जोंबो मानसि बर' हारिनि थाखायबो जों मोनसे साननो हानाय बा साननो स्टाडि खालामनो हानाय जों बयबो रायजो राजाफोर मोनफा मोनफा बेक्तिगता सिन्था धारना दङ। बेनिखायनो बे अलखद समावहाय जोंनि गासै हारिनि उन्दै गिदिर रायजो राजाफ्रा ज' जाजानो लुबैदों। जुदि जोङो ज' जायाब्ला जोंनि एसटिनि थामोनथा जोंनि ब्लेन ब्लक गासैबो गुबुननो जुदि रेजिस्ट्रेसन खालामनानै जुदि राजनितिकखौहाय गावनि सिटफोरखौ गादिखौ गिनानै थायोब्ला जोङो दिनैहाय माब्लाबाबो देरहासार जानो हानाय नङा। जोङो खौसे जायोब्ला बिटिसिआवहाय रावबो जोंखौ सोमावग्लुंनो हानाय नङा। जोङो बेवहाय माखासे मास्टार माइन्ड लागायनानै जोङो 20थासो सिटखौ जोङो आसामाव जोङो देरहानो हायो एसटिआ। बेनिखायनो जोङो बयबो खौसेथि जानानै नेक्स्टआवहाय जोङो किं मेकार जानानै जोङो आसामखौ सोमावग्लुंनायनि गेजेरजोंहाय राजनितिकनि गेजेरजों सोमावग्लुंनायनि गेजेरजोंहाय जोङो बिटिसिखौहाय फुल प्रेजेन्टआवहाय लाबोनो हानाय मोनसे लामायाव फैगोन रायजो राजाफोर। जुदि राजनितिखौ गारनानै जुदि फैनो हायाब्ला गोबां गावनि सिटफोरखौ जुदि लब लालसा जानानै जुदि थायोब्ला जोंनि बर' हारिया खैफोदाव दङ रायजो राजाफोर। बेनिखायनो जेसेबां हायो एसेबां नोंथांमोनहा बे भिडिअखौ शेयार खालामथों। गासैबो जुदि खौसेथि जानायखौनो लुबैबायब्ला आरो आङो बे फंसे बाथ्राखौ बुंबावगोन, जाय पलिटिकेल पार्टिनि हान्जाया दिनैहाय खौसेथि जानो नागिराखै बेबायदि मानसिखौ माब्लाबाबो जोंनि ओनसोलफोराव हाबहोनो नाङा होननानै आङो खेबसेबाव बुंबावो रायजो राजाफोर। नोंथांमोनहा बेनिखायनो बे भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालाम, जेन' जोंनि गासै बर'नि दैदेनगिरिफ्रा खौसेथि जानायजों जोंनि हारिखौ जिथु नांनानै मोननाय 5,000निबो बारा सुबुंफ्रा जिउ गारनानै थांनाय आरो जोंनि बिटिसिखौ मोननाय बेखौ जेन' जोङो बासायनो हायो। बयबो बे भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालाम, जेन' जोङो खौसेथियै जोंनि बिटिसि आरो जोंनि बर' हारिखौ जोङो बासायनो हायो आरो जोङो फुल प्रेजेन्ट बिटिसिखौ जोङो दानो हायो। बेनो आंनि कामना। आरो बिथां प्रहलादआ मा बुंदों नोंथांमोनहा खोनासंनानै नायलांदो। दा अलखदाव दङ। दा बे अलखद समावहाय जों खौसे जानायखौ आंबो सासे बेक्ति जानानै दिनै लुबैदों जाहाथे बयबो खौसे जालायो, आवगायबोलायो। जोङो हारिनि अलखद समावहाय राजखान्थि सार्थखौ बयबो ज्राब ज्राब थलायनानै जाहाथे बयबो खौसे आगान सुरो। जोङो जातिनि थाखाय सेक्रिफाइस खालामलायनांगोन। गोदोबो लिडारफ्रा सेक्रिफाइस खालामदों, गोबां जोंनि जोहोलावफ्रा जिउफोर बावलांदों। दिनैनि बे समावबो जोंनि जाहाथे नेताफ्रा जाहाथे सेक्रिफाइस खालामलायो, जायखौ जों नागिरनानै आलादा रायजो नागिरनानै दिनै 7,000नि बांसिन जोहोलाव जोहोलावजोफ्रा दिनै जिउ गारनांबाय, सेक्रिफाइस खालामलांबाय, सुप्रिम सेक्रिफाइस खालामलांबाय। दिनै जिनाहारि खालामजाबाय, न' बां सावजाबाय। दिनैबो बे अलखद समाव जाहाथे जोंनि दैदेनगिरिफ्रा गाव गावनि पावारखौ लानानै मासिखौ लानानै जाहाथे जोङो गावजों गाव माने गोरोन्थि सानलायनाय जाहाथे गैया। जोङो सेक्रिफाइस खालामनांगोन जातिनि सार्थआव। आरो जायफोर दिनै नेसनेल पार्टिफोराव हाबनानै दंहैयो बे बिथांमोनहाबो नेसनेल पार्टिखौ ज्राब गारनानै जायफ्रा संग्रामि नेताफोरमोन बिथांमोनहा बे बिजेपि हान्जा बा कंग्रेस हान्जायाव हाबनानै दङ, बिथांमोनहाबो जाहाथे ओंखारफिननानै जातिनि सार्थआव खौसे जानानै जाहाथे खामानि